बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेल आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेलाव फैगौ जानो गोनां 57थि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुमा जे जथुमाया दतमायाव जागोन। बे बानजाय आफादनिनो आं मासिगिरि हिसाबै बिथांमोना जोंखौबो लिंहरदों जे बानजाय आफादनिफ्राय जेन' दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेलाव जाहाथे फैगौ जानो गोनां जे जथुमानि हाबाफारिनि सोमोन्दै एबा बेसेबां थामथिम जानो हाखो बिनि सोमोन्दै बिथांमोना मोनसे खौरां लानो एबा रिपर्ट लानो थाखाय बेहाय लिंहरदों आरो बे आयदाफोरखौनो जों दसे सम दुलाराय बर' फरायसा आफादजों जों सावरायलायदोंमोन। फैगौ मार्च दाननि 13, 14, 15 आरो 16आव जानो थांगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमाया। एबारनि जथुमाया जोंनि बर' हारिनि थाखाय एबा बे हालामनि थाखाय मोनसे मोजां रादाब लाबोगोन होननानै जोङो मिजिंथिदों, जेराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा नुजाफैगोन, आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि बिथाङा नुजाफैगोन। जों बयबो मिथिगौ आथिखालाव बिटिआर एकर्डनि जे दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सरकारजों सावरायबाय थादों आरो फैगौ समफ्राव बेफोर जे मावफुं जासिगोन आरो फैगौ सोलिफु जोंनि जे पार्लामेन्ट सेसन बे पार्लामेन्ट सेसनाव 125 एमेन्डमेन्ट कनस्टिटिउसननि जानो थांगासिनो दङ। बे आयदाफोरखौ लानानै जिहेथु सावरायलायबाय थानाय जादों आरो बे एबारनि जे सेसन बे सेसनाव बियो पास जागोन होननानै जों बयबो फोथायनानै दङ। बे रोखोमै सावरायनाय जादों। बेनिखायनो बे सेसननि गेजेराव बेवहाय बे जथुमाखौ खुंनो थाखाय जेला सावरायोमोन अब्ला नखर मन्त्रि बिथाङा कनसेन्ट होदों आरो बिथांनि कनसेन्ट बायदिनो बे थारिखखौ लानानै बे जथुमाखौ खुंनो नागिरदों। बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो लुबैदों बे जथुमाखौ जाफुंसार होनायाव जाहाथे बयबो मदद खालामो, लैहोर लैहोर फैनानै बे जथुमाखौ जेन जाफुंसार होयो, बे जथुमाखौ जेन समायना खालामो, बेनि थाखाय आङो बानजाय आफादनि जानानै बयखौबो खावलायदों। आरो बे सानब्रैनि जानो गोनां जे जथुमा बे जथुमायाव गोबां रोखोमनि दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि लादों। गाहायै फरायसाफोरनि गाहामनि थाखाय फरायसाफोरनि खौ नोजोर बोनानै बावहाय साइन्स एक्जिबिसनखौबो बेहाय दोननाय जादों आरो बिदिनो बायदि रोखोमनि सेमिनारफोर दङ कुवालिटि एजुकेसन लाबोनो थाखाय आरो फरायसाफोरनि केरियार दानायनि थाखाय बायदि रोखोमनि सावरायलायनाय बे हाबाफारिया बेयाव जागोन। आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन जेफोर आयदा दङ बे आयदाफोरखौबो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुमायाव सावरायनो थाखाय थांखि लादों, सेमिनार खालामनो थांखि लादों। आरो बिनि अनगायैबो एबारनि जे एक्जिबिसन बे एक्जिबिसना एसे आलादा रोखोमै जागोन। बावहाय एग्रिकालसार, बावहाय नोङो इरिगेसन, बेबायदि मेजर जे डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टफोरखौ लिंहरनाय जादों। बिथांमोना जाहाथे जोंनि आबादारिफोरनि थाखाय मोजां मोनसे डेमनस्ट्रेसन जाहाथे बिथांमोना होनो हायो, होनायजों लोगोसे फोरोंनो हानाय बेबायदि बेबस्था बाहाय खालामनो थाखाय नाजानाय जादों। डिपार्टमेन्टफ्रा कनसेन्ट होदों, बिथांमोना बे जथुमायाव फैगोन आरो जों लुबैनाय बायदि आबादारिफोरनि मुलाम्फानि थाखाय बिथांमोननि जिथु एक्जिबिसननि जिथु स्टल बेफोरबायदिखौ खालामनो थाखाय थांखि लादों। एग्रिकालसार डिपार्टमेन्टआ बावहाय किसान मेलाबो लाफादेरनो नागिरदों जाहाथे बेजों जोंनि आबादारिफ्रा जाहाथे बेनिफिट जायो। दा बेबायदिनो सानब्रैनि जे हाबाफारि रंगिना संगिनायै बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय थामथिम जादों। बे मावनो गोनां जे हाबाफारि बानजाय आफाद हिसाबै जोङो जोंनि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो जोङो थिग खालामगासिनो दङ। टेन्ट लुनायनि खामानिखौ मावदों। दा बिथांमोना बुंदों जे जोङो साननै सिगांनो जोङो बेखौ कमप्लिट खालामनानै होगोन। दा बेबायदि हिसाबै टेन्ट हाउसआ गावसिनि मोनसे हिसाब लानानै बिसोरो टेन्ट लुनाय, माने एकमडेसन थानायनि थाखाय लुनाय बेफोरखौ थिग खालामगोन। सिगांबो लुगोरा, मानोना बिथांमोना गावसिनि मोनसे हिसाब दङ। सिगां लुगोरोबा बेसेबां सान लागोन आरो बेसेबां सानाव जों कमप्लिट खालामनो हागोन, बिथांमोनाबो एक्सपिरियेन्स दङ। बेनिखायनो मोनसे अंक खालामदों बिथांमोना
उमुक थारिखआव जागायोबा उमुक थारिखआव जोबहैगोन दे बेबायदि हिसाब खालामदों आरो बेबायदिनो दा खामानिया मावगासिनो बानजाय आफादा जेखौ मावथारनांगौ बा जेराव रायजो राजाफ्रा मदद होनांगौ बेबायदिखौ बिथांमोना होगासिनो दं रायजो राजाफ्रा माइरं खांनानै माइरं होफैदों औवा खांनानै औवा होफैदों बेबायदि रायजोनि जे कन्ट्रिबिउसन बे कन्ट्रिबिउसनाबो दङ मानोना दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि मोनसे माहारियारि आफाद दिनैसिमबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ रायजो राजाफ्रा अनसायो रायजो राजाफ्रा मदद होयो आरो बेखौ जोङो नैबे जथुम्मायावबो जोङो नुनो मोन्दों मानोना रायजो राजाफ्रा गावसोरनो माइरं खांनानै औवा खांनानै होफैदों नारा हानानै होफैदों बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ सरकाराबो जोंखौ मदद खालामदों जे फारफ्रोमबो बिथिङाव बोरै बे मिटिङा साक्सेस जानो हायो जोंनि काउन्सिलनि मानिजाथाव चिफ प्रमद बर' बिथाङाबो बेहाय मदद हरगासिनो दं आरो रायजो राजानि मदद आरो सरकारनि मददजों बे सानब्रैनि जे हाबाफारि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जोबलांगोन जों मिजिंथियो बर' फरायसा आफादा बुंदों एबार जिहेतु बे जथुम्माया मोनसे स्पेसियेल जथुम्मा जानो थांगासिनो दं बेनिखायनो बिथांमोना बुंदों गुबुन बोसोरनिख्रुइ एबारनि थान्दै जथुम्मा एसे गेदेरसिन जागोन बिथांमोना बुंदों 5,000 थान्दैफोर फैगोन 1,000 अबजारभारफोर फैगोन आरो भलिबल काबादि गेलेगिरिफोरबो थागोन बेबायदि बिथांमोना जोंनो फोरमायदों आरो बे हिसाबै जों थामथिम जादों डेलिगेट एबा थान्दै होनथारोबा 5,000 जागोन बेसेबां बाजेटजों बाजेट होननानै जोङो बेबायदि खालामखानाय जोंहा बाजेट गैया जेसेबां हायो जोङो सिम्पोल आरो खिन्थु नांथारगौफोर मुवा बेसादफोरखौ जोङो लानानै जों खालामनो नागिरदों गुबुनाव जानाय बायदि हालोम बिलोम जों खालामनो नागिराखै मानोना जोङो नुबोदों जे बेबायदि जथुम्माफोर गिदिर गिदिर खुङोबा फ्राय डिफिसिट जानाय बायदिसिनाफोरखौ नुबोदों थ' बेखायनो जोङो खुब गथि जों खालामगोन जेराव नांथारगौ बेहाय जोङो मावगोन जेरै गेटखौ जोङो जेराव बानायनांगौ जों बेयाव बानायगोन आरो माखासे आफादफ्राबो जायगा जायगा बरायगोन दा बेबायदि हिसाबफोरखौ जों थिग खालामदों बोथिसे जायोबा बेसेबां जागोन माला मा जाहोनांगौ बेफोरखौ जों हिसाब खालामजोबदों आरो बेबायदियैनो जिहेथु बे रायजोनि मोनसे आफाद आरो बेनिखायनो जोङो बेबायदि हिउज मोनसे बाजेट खालामनो जों सानाखै जों खुब सानै हयै जोङो जोंनि साब कमिटिफोरजों जों सावरायनानै मिनिमाम मोनसे बाजेटजों जाहाथे बे जथुम्माया मेहेर गोनां जायो बेखौ जों खालामनो थाखाय जों नाजादों